सारिदा दाम सानाय कोन सानो बेलेके हामबाय जों बिनि हाय 17 नং पेग जलाने जे जन्म जन्म बिसिं खबजा जों बिनि अमाहाय खेनो तीनटा हाय जागाव गायथाम जागाव जों बिनि थांनाय दङ जों दाउ बायसे 2 नाम्बार लेना बिनाव साजन साला जों बिनि गायथाम जागाव सुबासो खायलायनाय बे थिग अमाहाय सिनिबो खामखामानि ताइ जों खासांमानि रनानि बागै खायलायजा हाय हाय मो 10 रां पारा के जतन सिनिबो ताइ म राधा मोहन पुर बिसि पासफोर मण्डली बिसिखौनो खबजागावो हायबानो अ जागाव जों साइमा खाजे सिनि काका बा सिनि बादिजानि बिनि बाबु सन्जय देव बर्मा 50 বছর हायरं खाना हठाते सालजनि सालानो सरि हेमियांमानि हस्पिटालाव लांमानि बनो सोरथाय फिरबि मामुलिया आबा हायकेनो जोंनो संसारा याकारै बिनि सिनि हाय काका खरकसा ब कलेज परि दङ दाबो ताइ बिनि हानो खरकसा खारि सुसु लायनाय याकारै लांखां जाखा आबानि बागै जों थाकसांमानि लायनायनि बागै जों बिनो अरब फायलायजा के अ जागा फायलायमानि जागाव जों हायनो सिनि अ नायखलै जंनाय सिनि अ जागानि आमसायनि चिन्ता गत बहुरन्जन ताइ दा कार्तिक ताइ सिनि तापस भाई सिनि जवेन्द्र ताइ अरब गोबां लिडार जों अ जागा सुमन भाई संखायख्लायै खपायलायनाय बरंनो थाकसांमा पान्डा हायकेबा खाना सनैनि बिसिङाव बिनि खायसे कन्डलेन्स हायकेबा 13 दिन पान्डांनाय अ पान्डाव आत्रा सान्ति कामना खायनायनि बागै जों बर' फायमालाय हामबाय बेलाके हामबाय जों बिनि हाय 17 नং पेग जलने बिसिङाव खबजा एकेबा पश्चिम राजा मोहनपुर बिसिनि बिसिङावबो काटन पाराखौ बयजतन सिलिबो कुंज बिहारी पारा ताइ कुंज बिहारी पाराबो अमा हाय थिक जागावनो सिनि खासुकसा आसुकसराय नायथकमा बिनि बाबु 12 दिन सिगां थैथाङा जाखासनो संसारनो याकारै लांथाखा आबानि बागै जों ताइ खानाय दंमालैया बिनि खाना कन्डलेन्स हायकेबा 13 दिन खायनो ना 13 दिन पान्डांनाय ब पान्डाव सिनि जत टिमिङै बिजेपि कार्यकर्ता खानाय ताइ दंमालैया हायै बिनि बाबुनि श्राद्धव इसे चासु बासु खायनायनि बागै जों फालिमानि अ जागा जों जत्तनो खाय सकायलायजा अ तिनि पास फेरपुर मण्डली न दैजुलै नायकुलै जंनाय तिनि जनजाति मोर्चानि प्रेसिडेन्ट सिनि दा कत दा बहुरन्जन ताइ और बिनि कमिटिनि जीएस सिनि दा दमेन्द्र ताइ और फाइमान सिनि सुमन भाई ताइ दा तापस आबा हायखलाय गोबां मा सिनि लिडार अफ फायनाय बिनि बाबुनि श्राद्ध न गाहाम गोरों खालायनाय आत्मा शान्तिनि बागै जों दियालायनायनि बागै जों जे मानसा सुबासु फायलायनि बागै फायलायजा माने उननि सिराव खिनिरु बर' आबो बिदि मागला बर' आबो काबनै टांखे किसा सामनि बास मासालाय भाई बिनि एकाउन्ट दंले आधार दंल रेशन कार्ड जे डाक्टर नायजोंमोन प्रेसक्रिप्शन किसारदि बयनिबो दाराय जागोन जोंहाबो मन्त्रि चिनि सार बिकास सारनि आरो रुवै जोंनो हाबनालाय दं बेफा किसा सुबुंनालाय कारण पैसा बयको जे कमर्सिन साले खाना नदि भाई खाना नदि কি কথা হয়ে যাব জেরা সত্তর যদি বড় কাকা जों लगलगिन थानाय चिन्ता बोलते महान माया गोनां बो आगिनि मिनिस्टार हैया बो ताबुनि मिनिस्टार हामनाय सालसा हामनाय बिनि थुरति खलायसिन ना आति साइड नायरो आयुष्मान बिथि माना सुबह नहीं कहते हो बोलो काबला जारबाय जरा